Hai, mamla Dulurani adakah? Dulurani channel na de hai. Subscribe kalam kajibat. Bisnano. Hello friends, आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव गोजोन बेलासि समनि खौरांफोरखौ लाबोनो हायाखिसै। आङो बे समाव मोनाबिलि पिकनिक स्पटआव दंफैयो। एसे गोसोखौ इन्जय लाफैबाय, काली फुजानि एसे रंजा फैबाय। जायगाया गोदान, जोबोद क्लीन, मोजाङानो। खुनु जेबो दाखोर दुखुर गैया। स्राय स्राय बोहैनाय नै भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय स्राय स्राय दै, आइ दै। मोनाबिलि बे पिकनिक स्पट बा लावखार ओंखाम जाग्राखौ थांनाय नै दाख्लै 3 नभेम्बर खालिसो जोंनि मानगोनां 13 नं समस्तिनि MCLA बिथां बिसावरायगोरा एबा अमर बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होदोंमोन। आरो बिथाङाबो जि बे जायगाखौ बेखेवनो हानानै गावनि जोबोद मोजां मोननाय गोजोननायखौ फोरमायदोंमोन। जोङो न'खरनि गोजा फैदों, माने नैबे आनै नाहरदो दे एसे आनै इयो आरो बैयाव दङ नानिमोन दङ, बिदा दङ आरो ओरैजाय नायदो आरो एसे जायगाफोरखौ जासुलि नाहरदो जासुलिफोर गिदिंखोसो माने नारबाबो सिदा जाखायानदांहाय, गिदिङोसो खर' गिदिंगोनबा मोनाबायना थांनांसिगोन। खैरो बिफाङा बैसोरनो ना नै सारि सारि सारि। हाय लोगोफोर, आङो मोनाबिलियाव दंफैयो। नोंथांमोननोबो आङो दिन्थिखाबायानो। नोंथांमोनहा माबायदि मोनखो जायगाफोरखौ नायनानै, मोजां मोनदोंना मोजां मोनाखै बेखौ कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो दाबाव। आरो आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बा नोंथांमोननिसिम आङो निमाहा बिनो सानो। मानो होनोबा दिनै बेलासिनि आङो नोंथांमोननो खौरांखौ लाबोनो हायाखिसै। जाहोना बेनो, आङो दिनै मोनाबिलि पिकनिक स्पटआव बेरायफैबाय। गोदान हिसाबै आंबो नायफैनो गोसो जाबाय, बिनि थाखायनो फैबाय। आरो नोंथांमोनहाबो मोजां मोनदोंब्ला निउ इयारनि आरो बोसोर जोबनायनि जायफोरा बेरायनो गोसो बेरायफैदो, नायफैदो आरो मोजां मोनदोंब्ला मोजां मोनदों होननानै बुंहरदो, आरो गाज्रि मोनदोंब्ला गाज्रि मोनदों। बेखिनियानोसै लोगोफोर। अब्ला लोगोफोर, आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय लोगोफोर।